যতন সারি কাহাম তিনি जों সাবরম ডিভিশনাল কমিটি বাই লওয়াজিজাক তিনিও বিষ্ণুপুর স্কুল নখলাও লামসকমানি পান্ডা তিনি চিনর 15 ফ্যামিলি तै 49 बुतार अजागा फाइ जों बाय याक करं फाइका जों बरंग खाबाय खुगबाय लामजगै बसकांनि सिनि तिप्रालेननि जबा जे आईपीएफ तिनि नाहारमुं अ नाहारमुं सक्सेस खायनानै होय जों बरंग तिनि खाबाय खुगबाय लामजगै सिनि नुखुङो बरंग लामजगै नाखा ओंका आं खाकाव सिनि बसकांगो तेबो अ जबा कराक अंनाय जों तिप्रालेन जे वानसुक तंमानि अ तिप्रालेन दाक्तिनो मानाय बसकांनि सिनि एडीसी चंमारि तंमानि अरबो जों कप्लायंनाय तै अबहायके तिनिनि अ सालो सारा त्रिपुराओ हाजार हाजार बरक फाइ दङ तिनिबो गन्दसराओ प्राय 1300 बरक चिनि आईपीएफ तिनि फैमिलिओ हापाइका अबहायके न कुमारघाट डिविजनल कमिटी बायते कैसा लवाजिजाक अरबो प्राय 800 बरक नुखुं हापाइका जों अबहायके सारा त्रिपुराओ सालब्रुम न दिन बाद करयावै सालब्रुम न चिनि आईपीएफ तिनि नुखुंगो चिनि आइडियोलॉजी न हामजागै लामजागै जों सालब्रुम ब्रुम न नाहारै दङ जतन हामबाय।